खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै 14 मार्च 2023 बारायजाया मंगलबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। रांखौ जाया ग्लब मनयसो इउएल हान्जानि मानसिफोरा रांखौ जाया गब मनयसो 1 लाख रांनि खामानिब्ला 90,000सो रांखौ ग्लब मनयो जेबो खामानि मावनो हाया होननानै एमसिएलए धनेश्वर गयारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव रोखा बुंथिदों। मोनसे गिथाव बाथाव जाथाय मासे सैमाया सानै मानसिखौ इनाय बुथारबाय। दिल्लीनि बासानगुन्ज ओनसोलाव लामानि सैमाया सानै बिदा फंबायखौ गाग्लोबनानै इनाय बुथारनानै खारलांदों। थैनाय बिदा फंबायनि मुङा जाबाय आनन्द 7 बोसोर बैसोनि बे जाबाय बिदा आरो आदित्या 5 बोसोर बैसोनि। थगायनायनि थाखाय दै गुदुंजों नङा बे बाराव थाव गुदुंजों ग्लब ग्लब गोदौनाय थाव गुदुंजों सारलादों। तामिलनाडु रायजोनि सिङाव थानाय इर'डेआव सासे सिख्लाया थाव गुदुं फुदुंनानै गावनि 27 बोसोर बैसोनि मोजां मोननाय सेंग्राखौ गावखौ थगायनायनि जाहोनाव थाव गुदुंजों सारलादों आरो सारला जानाय सेंग्राया गोब्राब जोखोम जादों। बे समाव जोखोम जानाय सेंग्राखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। जोखोम जानाय थगायसुला सेंग्रानि मुङा जाबाय काति आरो जाथायखौ खालामखांनानै दायनिगिरि सिख्लाया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय सिख्लानि मुङा जाबाय मीना देवी। कातिया मीना देवीखौ जुलि खालामगोन होननानै रादाय होनाय जादोंमोन, नाथाय रादायखौ होनानै थगायबोबाय दंमोन, बेनिखायनो बे जाथायखौ खालामदों। एबसु आफादा खनले खनले आनजादनि सोंथि बिलाइया गोसारनायखौ लानानै गोख्रों रावजों सोंखारिदों आरो आसाम सोरखारखौ जायफोरा बे जाथायजों लोब्बा दङ बिसोरखौ गोथौ जाजानांगौ होननानै दाबि खालामदों। गुबुन फारसेथिं बे जाथायावनो लोब्बा थानाय सेबानि 3 मावथिफोरखौ बिबानगिरिफोरखौ सिआइडिआ एरेस्ट खालामनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। बे समाव बिसोरखौ एरेस्ट खालामनानै सिआइडिआ सोंनाय फिननाय खालामगासिनो दङ आरो बिगियान आयदानि सोंथि बिलाइया लिक जानायखौ लानानै फोरोंगिरि ज्योतिरिका बरग'हाइ आरो हिरम्ब कुमार दासआ सिआइडिजों एरेस्ट खालामजानानै सेबजागासिनो दङ। लोगोसे बे जाथायखौ लानानै एजिपि हान्जानि दैदेनगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा खुगा बेखेवदों। बिथाङा बुंनाय बायदिब्ला बिजेपि सोरखारा टल गेटनि बाथ्रा सिन्डिकेटनि बाथ्राफोरखौल' साननो रोङो, नाथाय फरायसाफोरनि बाथ्रा साननो रोङा होननानै सोलोंथाइ मन्थ्रिया गावनि बिबानखौ नागारनांगौ होननानै रोखा बुंथिदों आरो सेबाया मेट्रिक आनजादनि बिगियान आयदानि आनजादखौ फैगौ 30 मार्चआव खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। हिमन्त बिश्व शर्मा आसाम सरकार एडुकेशन मिनिस्टार रनज पेगु सेबानि चेयारमेन आरो पुलिस बिथांमोना मालाबाबो फरायसा फरायसुलिफोरनि क्वालिटी एडुकेशननि खोथाखौ साना, मोजां आनजाद जानांगौ बिनि खोथाखौ बिथांमोना सानो अबे टल गेटनिफ्राय बेसे फैसा फैगोन, अबे सिन्डिकेटनिफ्राय बेसे फैसा फैगोन, सोर लिडारखौ बायनो हागोन, अबाव अपारेशन लटास जागोन, सोर रायजोनि सुबुंफ्रा जायखौ भट होनानै देरहाहोदों बेखौ बायनानै बोरै बिजेपि सरकार खालामनो हागोन बेखौल' बिथांमोना सानबाय थायो। आरो बिथांमोना सान हर बेखौ साननायनि थाखाय दिनै फरायसा फरायसुलिफोरनि प्रब्लेमनि सायाव बिथांमोना सानाखै, मोजां सोलोंथाइ होनो बेखौ सानाखै। ओंखायनो एडुकेशन मिनिस्टार रनज पेगुनि बे फेलार, हिमन्त बिश्व शर्मानि बे फेलार, सीएमआबो रिजाइन होनांगौ, एडुकेशन मिनिस्टार रिजाइन होनांगौ आरो जाय पुलिसफोरा गोरोन्थि मावदों बेखौ बे साजा होनो नांगौ। मोनसे हाइ तदन्त जानांगौ आरो बे साजा जानो नांगौ। एडुकेशन मिनिस्टारा रिजाइन होनो नांगौ। बेनिफ्राय सेबानि चेयारमेन रमेश चन्द्र जैन बिथाङाबो रिजाइन होनो नांगौ। जों लुबैया मालाबाबो, जोंनि बयनिफ्राय देरसिना फरायसाफोरनि जिउ। दा बिथांमोना जुदि दिनै इसां गोबाव प्रिपेरेसन खालामखांनायनि उनाव बिथांमोना जुदि मेन्टेल सेटिसफेक्ट मोना, दा फरायसा फरायसुलिफ्रा गोनो गोथो जानानै दं फिउचाराव मा जागोन होननानै बारे बारे कुइसन पेपारा लिक जागासिनो दङ। दा ओंखायनो फरायसाफोरनि जिउजों मालाबाबो गेलेनो नाङा, बिथांमोनखौ क्वालिटी एडुकेशन होनो नांगौ आरो बिथांमोना दा न'खराव फरायनायनि मोनसे आबहावा गैला, फरायसुला फरायसुलिफोरनि फरायनायनि मोनसे आबहावा गैया। ओंखायनो जोंनिफ्राय जोङो हकियानि होदों बिथांमोनखौ जे आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिराद पावारफुल मिनिस्टार होनोमोन, गोबाव सम एडुकेशन मिनिस्टार जानाय, दा बिथांमोना दिनै फेलार जाफैबाय। रनज पेगुआ दिनै फेलार जाबाय, सेबानि चेयारमेना बिथांमोना फेलार जाबाय। ओंखायनो बिथांमोना रिजाइन होजोबनो नांगौ। जुदि सरकारखौ सालायनो हायाबा, एडुकेशन डिपार्टमेन्टखौ सालायनो हायाबा, दुखिया रायजोफोरनि न'खरखौ सिमफायनो हायो बिथांमोना दुखिया रायजोनि न'खरखौ सिमफायनो हायो, नाथाय मोजां मेट्रिक परिखाखौ आनजादखौ बिथांमोना सालायनो हायाबा, एडुकेशन डिपार्टमेन्टखौ सालायनो हायाबा दुखिया रायजोफोरनि न'खरखौ सिमफायनो हायो बिथांमोना दुखिया रायजोनि न'खरखौ सिमफायनो हायो, नाथाय मोजां मेट्रिक परिखाखौ आनजादखौ बिथांमोना खुंनो हाया।
थाखा फैसानिल' बिथांमोना माथा मारिबाय थायो सिन्डिकेटनि खोथा माथा मारिबाय थायो अपारेशन लटासनि खोथा बिथांमोना माथा मारिबाय थायो फरायसाफोरनि जिउनि बिथांमोना मालाबाबो साना ओंखायनो जोंनिफ्राय जों डिमान्ड खालामदों बिथांमोना रिजाइन होनो नांगौ। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै जै बर' हारिनि।